मोखोनागुरि बिदांस्रि लाइब्रेरि आफादनि जोंहा फैगौ बैसागोनि 3 थारिखआव जागोन बैसागो बे बिथांमोनहा बिहामजो आफादा दा बिहामजो पार्टिया बे बैसागु मोखोनागुरिनि प्रग्राम जागोनाव बिसोरो गाजा गोमजा मोसागोन दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ लाना फैदों नोंथांमोनहाबो बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा नायनो बेहाय फैनो हागोन बा बाहागो लाफैनो हागोन बिजनि मोखोनागुरि बेयाव प्रग्राम जानायाव नोंथांमोनहा बाहागो हेल' गाइस दा बेहाय खनगिरि जोंहा सिंगारफोर गिदिर गिदिर नुजाफैनो हागोन बा बाहागो लाफैगोन लेंहरखानाय जाबाय दा सिंगारनि मुङानो जाहैबाय उषारानि बङाइगावनिफ्राय नुजाफैगोन दा बिनि उन दंबावो जोंहा राजेन बसुमतारी बे राजेनाबो जोंहा बहुद मेथाइ खनो आरो बाहागो लायो गुबुन गुबुन जायगायाव खनहैयो बिथांमोनहा आरो बेजों लोगोसे आलासिफोर दं लोगोसे खनगिरि मोसागिरि बहुद दं नोंथांमोना नायफैनो हागोन दा बेहाय सेंग्रा सिख्लायाबो प्रेक्टिस खालामगासिनो दं दा मोखोनागुरि बिदांस्रि लाइब्रेरि आफादनि बेहाय बैसागो प्रग्राम जानो थांगासिनो दं 3 थारिखआव दा नोंथांमोनाबो बाहागो लाफैनो हागोन बे मोखोनागुरिनि बैसागो प्रग्रामाव दा गोजोननाय थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों बा फैगोन बा गाव गावनि जाफुंनाय बा जाफुंगोन बा मोसानो लुगैनायफोरखौ बे जोंनि स्टेजाव फुलफिल खालामफैनो हागोन मोसानायफोरखौ बा गोसो गोरबोनिफ्राय रंजानो गोसो जानायफोरा सोरबा बेहाय रंजाफैनो हागोन जोंनि मोखोनागुरि बिदांस्रि लाइब्रेरि बैसागु खुंफुंनो लागा बा बैसागो जानो लागा प्रग्रामाव नुजाफैनो हागोन बेहायनो जागोन नोंथांमोना नुनो हागोन बाहागो लाफैनो हागोन